खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ नेपालनि थासारिया माब्ला जोबगोन दासान्दि गोबां दुंहाव थासारिया महर लादों नेपालाव थारैनो मा जाहोनाव नेपालाव सोमजिखो दावराव दावसि बबे समसिम सोलिगोन नेपालनि बे गिख्रंथाव थासारिया दासान्दि गोबां समाजारि बिजों लोगोसे मुलुगनि गोबां पर्टेलाव सावराय जागासिनो थादों गुबै जाथायखौ बुंनो थाङोब्ला नेपालाव फेसबुक इन्स्टाग्राम इउट्युब आरो वाट्सएपजों लोगोसे मोन 26 ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ नेपाल गभर्नमेन्टआ सोरखारनि गोबां बिफानाव कारापसन जानायनि बेरेखा रावफोरखौ पाब्लिकफोरा ससियेल मिडियायाव फोसावबाय थानायनि जाहोनाव ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ बेन खालामदोंमोन बेनि उननिफ्रायनो नेपालाव पाब्लिकफोरनि रोजा रोजा बाहागो लानायजों प्रटेस्ट खालामनाया जागायजेनो आरो ससियेल मिडिया प्लेटफर्मफोरखौ बेन खालामनायनि हेंथा सोमावसारनाया जागायो जाय प्रटेस्ट खालामनायखौ दैदेनगिरि हिसाबै हाबा मावदोंमोन सुदन गुरुं मुंनि सुबुङा जाय सुबुङा नेपालनि सासे समाज सिबियारिबो मख'नो गोनांदि दायो प्रटेस्ट खालामनाया खालि ससियेल मिडिया बेन खालामनायनि थाखायल' नंलिया नेपाल हादोरनि गुबुन गुबुन गोबां रोखोमनि सोरखारनि दैदेनगिरिफोरनि सायाव जाख्ल'नायनि हेंथायैबो जाबाय बेनि गेजेराव खौरां बुथुमनाय समसिम सोमावसारगिरिफ्रा सा 20 जिउ खहा जाबाय आरो सा 300सो सुबुङा जोखोम जानाय खौरां मोननाय जादों मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला प्रटेस्ट खालामगिरिफोरखौ फायरिं अर्डार होग्रा DSP खौ बयै बुथारबाय जायनि जाहोनाव नेपालाव दुंहाव थासारिया बांनायनिफ्राय बांगासिनो थादों जाउनाव थासारिखौ सामलायनो हायैनि थाखाय नेपालनि प्राइम मिनिस्टार KP शर्मा ओलीआ रिजाइनेशन होनानै बिबाननिफ्राय ओंखारबाय आरो गुबुन हादोराव खारलांबाय होननाबो खौरां मोननाय जादों रिपर्टआव फोरमायबावनाय बायदिब्ला दासिम नेपाल हादोरखौ रौनियाफोरासो सालायगासिनो दं आरो बेराफारसेथिं नेपालनि गोदान सोरखारखौ माखासे साननि उनावसो मिथिनो मोननाय जागोन नैथि खौराङाव दङ गोबां समफोरावनो जोंनि गोबां लाइमोनफ्रा ससियेल मिडियाखौ जेरै मेरै नंखाय एडिटिं खालामनानै फोसावबोबाय थादों माब्लाबा सोरबा लाइमोनखौ गाज्रि नोजोरजों नायनानै ब्लेम खालामनो नाजानाय नंखायै सोरनिबा भिडिअखौ लानानै ससियेल मिडियायाव स्प्रेड खालामनानै होनायनि जाथायफोरा जाबोबाय थादों आरो माब्लाबा फावखुंगुर फावखुंग्रिफोरनि सावगारिखौबो लानानै ससियेल मिडियायाव समाजनि नायजाथावै भिडिअजों गोरोबहोनानै भाइरेल खालामबोदों बेनि गेजेराव खायसे फेसबुक सालायगिरि पेजफोरनि हेंथायैबो एफआइआरबो थिसनबोनाय जादों नाथाय दुथां सुबुंफ्रा बेफोरबादि नंखाय स्प्रेड एबा भाइरेल खालामना होनायनिफ्राय दासिमबो गोजान जायाखै बेबादिनो फेसबुकनि गेजेरजों BTCनि बारग'सिब हाग्रामा महिलारि आरो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'खौ लानानै मोनसे एडिट खालामनानै समाजारि बिजोङाव पस्ट खालामदों जेराव फोसावनानै होनायखौ नुनो मोनदों जेराव मोनसे एडिट खालामनाय सानैजों नारा नाथा बुलायहोनाय भिडिअखौ गोबां गोसारनाय नुनो मोनदों भिडिअखौ जानो हागौ गोबाङानो नुनो मोनदों थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो समाजारि बिजों फेसबुकआव गोबां स्प्रेड जागासिनो दं ब्रैथि खौराङाव दङ बनरगाव बियाबाव आंबो सासे टिकेट दाबिदारमोन नाथाय आं टिकेट मोनाखै बे बाथ्राखौ बुंदों इरागदाव ब्रह्म थेवब्लाबो आं जिरायनानै थायाखै पार्टीनि डिसिप्लिन आरो हाइकमान्डनि डिसिसनखौ आं मानिनानै सोलिदों आं जेरैबायदि टिकेटनि सायाव जिरायनानै दंमोन बेबादिनो टिकेटनि सायाव आसायाव दंमोन डक्टर सांग्रां ब्रह्मआबो खम समनि गेजेरावनो गावनि बिबानखौ मावफिनसिगोन डक्टर सांग्रां ब्रह्मआ बे बाथ्राखौ बुंदों इरागदाव ब्रह्म जाय मिरु लाइमोन गांखं UPPLनि आफादगिरि फेसबुक आरो इन्स्टाग्रामफोराव फट' आरो भिडिअनि गेजेरजों रां खामायनाया दानि गोदान बाथ्रा नङा नाथाय बावैसो सिगां मेटानि CEO मार्क जुकारबार्गआ मोनसे गोदान बिखान्थि बेखेवदों बे राहानि गेजेरजों फेसबुक एबा इन्स्टाग्राम बाहायगिरिया 1 घन्टायाव 5,000 रां आरजिनो हागोन घन्टासेयाव 5,000 रां खामायनाया फिसा बाथ्रा नङा नाथाय मेटाया बे रांखौ मानि थाखाय होगोन बेनि थाखायबो थि नेमखान्थि दं बेयाव नोजोर होनो गोनांदि मेटाया आमेरिकायाव बे खामानिखौ जागायजेनबाय आमेरिकायाव मेटाजों थि खालामजानाय गासैबो नेमफोरखौ मानिग्रा बाहायगिरिफ्रा सिगांनिफ्रायनो $55 बांसिन रां आरजिनो होखांबाय मेटायाबो बे बिखान्थिखौ भारतआवबो जागायनो सानथांखि लादों बे राहानि गेजेरजों माखासे रोंगौथि गोनां बाहायगिरिफोरनो घन्टासेयाव 5,000 थाखा होनाय जागोन मेटाया सल' खिन्थानाय आयदा सोरजिनाय टेक इन्जिनियारिंआव खमैब्लाबो 6 बोसोरनि रोंगौथि थानाय सुबुंफोरखौ सायख'गोन जेराव सुबुंफोरा हिन्दी इन्डोनेशियान स्पेनिश पर्तुगिस रावखौ मिथिथारनांगोन बे जुनिया सुबुंफोरजों AIनि गेजेरजों गोदान आखुथाय सोरजिनो आरो मुलुगनि दाब दाब खनानिफ्राय मानसिफोरनिसिम सहैनो बिथांखि लानाय जादों काचार पुलिसआ नंखाय डाक्टरफोरनि हेंथायै गावसोरनि हाबाफारिखौ गोख्रों खालामगासिनो थादों समबारनि हर आरो मंगलबार खालि सानै नंखाय डक्टरखौ पुलिसआ खानो हादों
थांनाय माखासे सानफोराव काचार पुलिसा सिलचर मेडिकेल कलेज देहा फाहामसालिनि सुबुंफोरजों लोगोसे 4 नंखाय डाक्टरफोरखौ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। आसाम काउन्सिल अफ मेडिकेल रेजिस्ट्रेशननि अजदनि सायाव बिथा खालामनानै पुलिसा सिग्रोमनानै सिलचरनि गंगुर ओनसोलनि पंकज चौधुरी आरो कलाइनिफ्राय सुबीर चौधुरी मुंनि 2 नंखाय डक्टरखौ फिन आरोबाव खानो हादों। पंकज चौधुरीया काजाखस्ताननि गंसे मेडिकेल कलेजनिफ्राय नंखाय MBBS डिग्री लानानै गोबाव समनिफ्रायनो सिलचराव देहा फाहामथाय होबोगासिनो दंमोन। पुलिस अफिसार नमल महतिया फोरमायनाय बायदिब्ला फाहामथाय होबाय थानाय समाव बिथाङा गावनो सासे गोजौ थाखोनि स्पेशलिस्ट होननानै सिनायथि होदोंमोन। नंखाय डक्टर पंकज चौधुरीया उत्तर प्रदेशनि गंडार मुंनि मोनसे गनायजाथाव डक्टरनि रेजिस्ट्रेशन नम्बर लानानै सिलचराव प्रेक्टिस खालामगासिनो दंमोन। पान कार्ड, MBBS डिग्री आरो आधार कार्डजों लोगोसे जब्द खालामनाय 3 फोरमान बिलाइफोरखौ पुलिसा नंखाय होननानै फोसावो। फैगौ BTC बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै दासान्दि BTCनि मोनफ्रोमबो दोलोनि बिसायख'थि फोसावदिंनाय जयनिं जानाय हाबाफारिफ्रा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। BPF आरो UPPLनि दासान्दि जयनिं खालामनाय दोलोनि फोसावदिंनायफोरखौ नुनो मोननाय बायदिनो नेशनेल पार्टी BJP दोलोआबो जानो गोनां BTC बिसायख'थिनि थाखाय गोख्रों फोसावदिंनाय जयनिं जाहोनाय हाबाफारिफोरखौ खालामगासिनो दं। बेबादिनो फिन आरोबाव 30 नं गरेस्वर बियाबाव BJP दोलोनि सान-हर थाद'नाय गैयाजासे जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय बायदिनो बे बारावबो गरेस्वर मण्डल BJPनि मावखुलियाव सा 100निबो गोबां माइनरिटि हारिनि सुबुंफोरा BJP दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जयनिं जाफैदों। जों मिथिगौदि भारतारि रौनिया आरो पाकिस्तानी उदखारिफोरनि गेजेराव गोबां खेब गावलायनाय जाथाय इनकाउन्टार जाथायफोरा जाबोबाय थादों। गोबां समफोराव उदखारिजों गावलायनायनि उनाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव गिख्रंथाव दावहाबो जाबोबाय। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव दिनैसिम गोबां खेब भारतारि रौनिया आरो उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि गुलि गावलायनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। बेबादिनो फिन आरोबाव जम्मु काश्मीरनि कुलगाम जिल्लायाव थांनाय सानखालि उदखारिनि गुलियाव दुखुनांथावै 2 रौनियानि जिउ खहा जायो। गुबुन फारसेथिं 2 उदखारिफोरनिबो जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों। मोनसे रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला पुलिस, आर्मी आरो CRPFनि मोनसे जथाय हान्जाया 3 उदखारि थाफैनाय खौरां मोननायनि उनाव कुलगाम जिल्लानि गुद्दार हाग्रा ओनसोलाव मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायखौ जागायदोंमोन आरो उदखारिफोरखौ नागिरबाय थानाय समनि गेजेराव थाखोमानानै थानाय उदखारिफोरनि गेजेराव मोगा-मोगि गावलायनाय जाथाया जायो। गिबि गावलायनाय जाथायाव सासे उदखारिनि जिउ गोमायो आरो JCOजों लोगोसे 3 रौनिया हान्जानि सोद्रोमाफ्राबो गोब्राब थासारियाव जोखोम जादोंमोन। बेराफारसेथिं गोब्राब थासारियाव जोखोम जानाय 2 रौनिया सुबेदार पर्बत गौर आरो लेन्स नायक नारेन्द्र सिन्धुआ दुखुनांथावै देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। बेनि उनाव फिन आरोबाव अपारेशनखौ जागायनायनि दसे समनि उनाव रैखाथि हान्जानि सोद्रोमाफ्रा गुबुन सासे उदखारिखौ जिउ फोजोबनो हाबावो। थैनाय उदखारिनि मुं एबा सिनायथिखौ आमिर बशीर होनना सिनायथि होदों, जाय सेप्तेम्बर 2023 आव उदखारि हान्जायाव बिथाङा जइन जादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।